खनसे थाफाबाय थाखागोन ना औ गाइस नायदोंब्ला वाव घरियाल गाइस घरियाल I love you सना सना जिउ जिउ फै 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 डार्लिं डार्लिं लोगोफोर फाइनालि नै नोंथाङा नायदो सिराखाना गाइस नै सिराखाना हाबनोसै जों सिराखानायाव आसाम स्टेट जु काप बटानिकेल गार्डेन गाइस नायदो एसे नै थिगानो ना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो गाइस नै टाउना वाव गाइस दाहाय आं हाबलांसै सिङाव ओरैहाय गाइस नायलांबाय था गाइस अके नुदोंना गाइस फाय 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 सिराखाना गाइस सिराखाना ओइ नै नाय सिराखाना आसाम स्टेट जु काप बटानिकेल गार्डेन गाइस सिराखाना नायनो फै गाइस फै गोबां देखायगोन नोंथांमोननो जिब जुनार गाइस आरो सिराखानायाव फैबा नोंथांमोना अनलाइन खालामना फैखा गाइस नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन गुगोल पेआव सरि गुगोल पे नङा गुगोलाव अनलाइन गाइस अनलाइन खालामबा नोंथांमोना नुनो मोननाय नङा सानसेयाव 2000 पिपल माने गाइस नायदो एसे सिराखाना फैगौ गाइस नायदो वाव जों दा दसे उनावनो हाबसिगोन गाइस सिराखाना गुवाहाटी आसाम इन्डिया गाइस अकेथ' नोंथांमोना नायनो भिडिअखौ जोबजासिम नाय गाइस आरो जायफोरा गोदान नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामना दोन मानो होनबा नोंथांमोना गोबां भिडिअ नुबाय थागोन गाइस खोनादोंना आरो जायफोरा साबस्क्राइब खालामदों नोंथांमोनखौ आं खुलुमो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जाहाथे नायबाय थायो गाइस नै सिराखानाया गाइस वाव नै फाइनालि सिराखाना गाइस वाव फै गाइस फै सिराखाना नायनो फै वाव नै सिराखानाया गाइस सिराखानाया वाव बेनो गाइस बेनो फै ओरै फै दे दाहाय नै गेटआव जोङो थांनोसै देखायनोसै गाइस लोगोफोर जों दा सिङाव फैबाय नोंथांमोना नैखौ एसे नायदो मा दं बोरैजाय मा दं बेयाव अलरेडि लिरनाय दं लोगोफोर नाय एसे नायदो नै गाइस नायदो नायबाय दा लोगोफोर जों दा थांनायनि लाहार फाहार जाबाय सिङाव मा नुयो मा नुया नोंथांमोननो देखायगोन आरो आं गिबि खेब फैयाखै माने गाइस माने गोबां फैबाय अब्लाबो आं नोंथांमोनखौ रेलाव फैजानो लुबैयो रेलाव फैनानै नाय नोंथांमोना फेस टु फेस गोबां मोजां जिब जुनार नुगोन मबाइलजों एसेबां देखायनो हाया गाइस बेखायनो नायना ला नैयाव मा दं अलरेडि होखादों गाइस ओमफ्राय जों दा फैबाय गाइस जों दा नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै गोरिया सोमदोर इउटुब चेनेल आरो जोंना नै फंबायनि इउटुब चेनेलखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस चलो नै इक'नमिकेल मिउजियाम बेबो दामानि बन्द' जाना दं कभिडनि थाखाय गाइस जों ओरैजाय थांसै देखायलांसै गाइस नोंथांमोननो चलो गाइस नायदो एसे नायदो वाव गाइस नाय गाइस गिबियै नै बे जुनारखौ नुगोन गाइस नोंथांमोना फै लोगोफोर फै नायदो लोगोफोर नायदो वाव नै गाइस नै नुदों नै गाइस नुदों दा नै वाव नै सना जिउ फै डार्लिं वाव नुदों लोगोफोर नुदों नै वाव नुदों लोगोफोर नुदों वाव बेयो गिबि एबार मानायगोन दे ब्र मा होनदो नीलगाय आरो ओइ मासे मा दंमोनलै बोरै गैला माथो वाव नीलगाय लोगोफोर नीलगाय वाव नुवाखै जानो हागौ नङा होमबा नायना ला नीलगाय ओइ नै र' होनदो फायना गिरदो र' लिहुरलाय बोरैगाय नीलगाय जुम खालामनानै बाहाय
Siapa mau kerja nak? Mana betul? Oh ni mày xin á, mày ni, đây liu, here, mày này, một tay mày cái ra, Moi. rồi nào đi bằng, này, phật khả, này, mày na, masih le, ini susah ya. Ebar naik kanda dasem tu na, kanda, ini, kita nengle, permasalahan, hati din somong kasong, masa ada liya, mitoka, hati di somong kanda nene ba, ini, jangan gedor. Terus nak kau nggak? Kau terus? Yes, bekannya mungdangka asamau kandaya. Nah, lo pernah udau nih, mbak udau ini, udau. Nih udau, nih bra, nih, udau. Ada ini masih ada. Ay mana? Ini nih, tuh tiga. Ay udau guys, udau. Sirakana, legeper. Nih mbak, slow. Bye, next up. Dan dia ulang sih. Hehehe. Udau na? Deh, dini baik betul. Suka ya? Gimana? Iya, udah. Wow. Gue sih. Hehehe. Sa nih. Tata. Speed boho, tak kena mun. Saya kasih. Ni oke salang, kere la. Yo mabri. Mu habsu kutale. Mu habsu te. Mane ba mo kri punya tadi. Ye. Oh, ini kere la. Clear na? Ye. Kuwa ku sunu biya. Nude. Thanda na, jiren hadan. घरियाल नहीं जन माबानी कोराइसरनी आबुआ माबानी 5 लाख की होनी अच्छा कई बेसे राखा आबुआनियाव बुरे बेलिया दे कोरिसरनि सिनि मा? मानसि खालसे थैबाय इयो बहा नि इ स्टाफनो स्टाफाव ए माफोर मावोमोन बेयावनो मावोमोन अच्छा नाइट डिउटिमोन खबर मोनासै आं आबौ kasih on dah ibe, kasih bisa. Kokordel. Wah, nabung ini. Wow, ini gerial, guys. Grill na? Nih gerial. Kayak ini. Wow, nih. Gerial. Oh my god, kuda sih kalau ini. Wow, gerial. Guys, naidung belah. Wow, gerial. Guys, kuda gelau, guys. Tapi kuda gusung dunjeng. Kuda gusung. Ni mas na? Oh yes. Wow, naik mana ini? Wow, gerial. Let's go. Ada gubun di kai bonus. Kasih dong no cikle. Oh, kasih ada harus. Bisa masih dong, guys. Mana ini mana? Oh, wow. Ini. Yes. Wow. Slow. Tuh. Bunda baik sibuk, masih sibuk. Sibuk. Ini lagi per Masuk na? Wow. Iya, ini udah ini. Oh, sibuk. Wow. Cepet. Ini lo sibuk ini. Wow. Sibuk guys. Naik. Di sana naik. Teman kita kemana? Wow. Sibuk. Snack. Wow. Iya. Udah, buat juga. Oh my god, dia mati. Dia. Guys, ini guys. My god, ini kobra man. Sis. Ini dia no. Ini. Oh my god, namanya. My god. Iya, this is. Wow, ini. This is snap. Ini. Kasih udah kayak. Wow, go. Kan sih tahap apa dia kena?
जों मानसि थैखागोन खेबसेयाव नै अजगर वाव अजगर जिबौ सिराखाना गाइस नोंथांमोना रिलाव फैदो मोगथाङाव फैदो नायदो इन्जय खालामदो गाइस नै नाय लोगोफोर नाय वाव नाय लोगोफोर नाय वाव चलो ओरैहाय नै ओइ नै सिङाव दं गासै नै वाव जों खामनि ना yes wow नै लोगोफोर अजगर this is net yes अजगर wow guys ओरैहाय मा दं नायनोसै wow गैया guys गैया नै ओरैहाय नै कब्रा नामा इयो wow कब्रा कब्रा नै wow kira jalan kuat এই হজি বনাইছে তাতে কত লাভ আছে কত লাভ oh তার কত লাভ দাদা খবর কত ছয় গাঁও ভূমি আচ্ছা কেমন বছর হল স্যার ইয়াতে এবার 3 বছরে হব মই আগতে বেলেগত আছিলো আচ্ছা ঠিক আছে যাও ভালে যাও এই দাদা মাতিছিল অলপ স্যার হয় স্যার Cancel না থ্যাংক ইউ দে যাওঁ দে স্যার এগুলা রুখি আছে স্যার দেখা না এই কারণে কোনবা আইলে ভালকে চাবি মারবা নাংগে খিল মারবা নাংগে ভালকে চাবি আর ভালকে দাদা ডিউটি দি থাকে না ডিউটি দে মুফুর কলি গলে भैया मुफुर भैया फै हाय ए फैनाय दे नै फै लांगोन फै गाम नाङा जों फैनो नांगोन ना इन्जिन इयो दे लिहर मुफुर ए मैगं नि जादों इबो मैगं मोनदे मानो उन्दु सुदों हो मानो उन्दु सुदों मै हाबादोंमोननो फै कम ada Macam mana ngah? Macam mana? Ni cuma dah boleh. Kazil, Kalis, Pesen. Tahu ni siapa tahu. Mama tahu ni lu kita dengar kesya. tahu itu Mana? kata lagu so tiger lion deh ini Lain kat warna. krokodil Mas, jangan mau apa? kangaroo guys Kangaroo tu mana? kam Oh. new kita Ini. kam Orang kerja sini. ada Kharbai le. Masih ini gimana dengar tu? Apa ni kerja? hai ada thali gaya oi thali gaya ada gila orang ini sama Anda baru sendiri mana? imitation deh Tata. Mana yang istri nggak nih sandal le? Iya. aku sini tata ada ang boro tata ang boro deh Kira sendal kesini shop sini ayo. ada tata Mana bar sini kira. ang mama Ban ke bawah sini macam mana makan berapa? Shop sini. Cuma ya ni mi. Wah mi ya. Bor sana style. Yang masih ada mai dumpung apa nado? Minum orang ya? Dejian za bi sunar silakan ini oke Jangan. Dejian za silakan sunar guys Nunggu. oh Siru. siru Baik, mirau. let's go Masih lantangan roh. Kita kuling na bang. Deling. Baby. udah sana main now nih ya mama dong gitu dong nih labar bedung nih labar nih Lapar. I love you Nih mama deng nonton lawan saya mama deng. Oh, cakra fresh nih tanah. I love you Ini. halsar na bilai Hey. Dia bile. hey Hello. Hombai Cing sibuk nama. apa di situ Bagaimana kayak kan? pelak busu deh Tegar. oke sampai sudah Nih guys, nih, mau dong nih lah.
Ini. Itu lo mana? Ini. Kita lo mana? Au. Dingin đâu không ai? Wow. Phải, cam. Wow. Nice. Siya sumandaw ini. Oh my god. Này guys, này. Wow. Hứa phải không gì. Phải. Ôi, sirap. Ano? Sirap. Ano? Ari, không boleh. Không phải tiêu lên. Không vậy. Ano? Back. Come. Please. Hai lại. Hai, bye. Mama lo đường ra cái giặc rau tu. Ada. Oi, kan. Kasih dong sewarna, nanti kan nasi kini dong. Nih, mama ini kecebra. Ibe daw mama ini ke mas langkar nama, nalangkar mukra, mukra ile, mukra orang. Ini merah daw, dan ini sing panji, sema kesem, mre. नै लोगोफोर फैबाय जों दा फाइनालि न'आव थांनोसै गाइस सिराखाना वाव लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय जानो हागौ ना मा होनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना जायफोरा गोदान नुसनदों साबस्क्राइब खालामना दोन लोगोफोर साबस्क्राइब खालामना दोन आरो जायफोरा अलरेडि नुबाय नोंथांमोना लाइक शेयार खालामदो लोगोफोर बेनो जाबाय सिराखाना लोगोफोर सिराखाना नै लोगोफोर गेटा वाव जों फैबाय थांनोसै लोगोफोर थांनोसै फंबाय थांसै yes नै बेनो सिराखाना लोगोफोर माने सिराखाना ना नै टाउन नै वाव नै इसिबां बिल्डिं गोजौ माय गड लोगोफोर टाटा बाय